हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोननि गोबां कमेन्ट्स आरो जायगा मोनसे बाथ्राया आराव जालायदों, बेखायनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बाथ्राया ओरैबायदि जे सरकारा साफ्रोम सिख्लाफोरनो 2500 रांहै बेंक एकाउन्टआव सोना होदों नामा? नोंथांमोननि गोसोनि गुलुं गुजुंखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामनानै होनो सानदों। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिमल' नाय। थारैनो सरकारा साफ्रोम सिख्लाफोरनि बेंक एकाउन्टआव 2500 रांहै सोनानै होमारदों नामा? बिदिब्ला नैबे आर्टिकेलनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो रोखा खालामनानै होनो सानदों जे सरकारहा साफ्रोम सुबुंनि थाखाय गुबुन आसुनि दंखाजोबो, खुदियानिफ्राय बोराइसिम, आइजोनिफ्राय हौवाफोरनिसिम। बेबायदियाव माखासे हेकार्सफ्रा बेफोरबायदि नंखाय आसुनिनि मुं लानानै नों आं सुबुंनि गेजेराव नंखाय फोलानो नाजायो। मिरु सरकार एबा रायजो सरकारनि आखायाव रायजो राजानि सुबिदानि थाखाय मोनफा आसुनिफोर बानायनानै दोनखादों आरो बेफोरनिनो खाबु लानानै दुथांफ्रा नंखाय खामानि मावनो नाजायो। आसुनिनि मुङाव गोबां फेक निउज, फेक भिडिअ एबा रादाबफोर भाइरेल खालामनाय नुनो मोनो। बेबायदिनो बैफोरबायदि नंखाय आसुनिनि एबा नंखाय रादाब बा नंखाय भिडिअनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय दा प्रेस इनफरमेशन ब्युर' अर्थात PIB आ बयखौबो खावलायदों। नोंथांमोना बैफोरबायदि आसुनिखौ नंगौ सानना एप्लाइ खालामो, नाथाय बै एप्लाइ खालामनायजों नोंथांमोननि गासै इनफरमेशनखौ लानानै बिथांमोना नोंथांनि गाज्रि खामानि मावनो नाजायो। बेखायनो दा प्रेस इनफरमेशन ब्युर' अर्थात PIB आ टुइटनि गेजेरजों साफ्रोमखौ सांग्रांथि खालामनानै बुंदों दि मिरु सरकारा दि हादरनि साफ्रोमबो सिख्लानो बेंक एकाउन्टआव दानफ्रोमबो 2500 रां होगोन बेबायदि जेबो आसुनि गैया होननानै फोरमायदों आरो बे बाथ्राया 100% नंखाय होननानैबो फोरमायदों। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सोंनो दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।